Hello guys, खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम दिनै गोबाव समनिफ्राय नोंथांमोननि सेराव नुजायाखैमोन दिनैसो फैबाय गाज्रि दा मोनसै मानो होनोबा नोंथांमोननि सेराव जोङो भिडिअखौ लाबोनो हायाखै बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय एन्ड दिनै मोनसे स्पेशल जाहोननि थाखाय आं स्पेशली बे ब्लगखौ बानायनाय जादों ओके सो बे स्पेशल जाहोना मा होनना बुङोबा दिनै माने जोङो सिस्टारनि थाखाय मोनसे मबाइल लायनो थांगोन नोंथांमोनाथ' मोनथिखायो सिस्टारनिया मोनसे चेनेल दं नङा होनबा बेटा तुमसे ना हो पाएगा जाइलिस यूनिवर्स होननाय मोनसे यूट्यूब चेनेल दंखायो बेहाय नोंथांमोना ब्लगफोरखौ नुनो मोनो नङा होनबा स' दिनै जोङो बे चेनेलखौ फोथांनो थाखायनो सिस्टारनो मोनसे मोजां मबाइल लायनो थांगासिनो दिनै गोबाव समानो जाबाय जे बिनि चेनेलाव जेबो भिडिअ हगारनो हायाखै मानो होनना बुङोबा बेनो जाहोना मोजां क्वालिटि गोनां मोनसे फन गैया जि फनजों रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो कन्टेन्टखौ होगोन नोंथांमोना अननायखौबो होदोंमोन बिनि चेनेलाव गोबां साबस्क्राइबार्सफोरबो फैदोंमोन दिनै बिनि चेनेलाव अलमोस्ट 26 ना 22K साबस्क्राइबार रेडि जाना दं 26 आई गेस एरखम साबस्क्राइबार जाना दं दा नोंथांमोना बेनि चेनेलाव नुफिनसिगोन भिडिअखौ जाइलिस यूनिवर्स होननाय चेनेलाव आङो कमेन्ट सेक्सनाव लिंक होखागोन होनाया नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय टिल देन नोंथांमोना जोङो मा मबाइल बायगोन आरो लोगोसे बिनि मबाइल मोननायनि रिएक्सना मा रखम जागोन बेखौ नायनो थाखाय भिडिअखौ लास्टसिम नायलां खिन्थु बियो सिस्टारनि थाखाय सरप्राइजसो बियो मिन्थिगो जे बिनि थाखाय मबाइल लायनो थांगासिनो बा जोङो मबाइल बायनो थांगासिनो होननानै बाट मा मबाइल लाबोगोन बेखौ बियो मिन्थिया बे सरप्राइज सिस्टारनि लोगोसे नोंथांमोननि थाखायबो बियो सरप्राइज जागोन नायलांबाय थादो भिडिअखौ अब्ला नोंथांमोना नुगोन स' दिनै आं थांगोन सासे लोगोजों आंनि स' बियो ओंखारगासिनो दा बै मोनसे रुमाव बेखौ आं दा लायनो थांगोन आरो लोगोसे जोङो जमानो बायनो थांनोसै नै दिनै थांगोन आंनि मा बियो धन्नो येस वानामा धन्नो बिजों थांगोन बियो जोंखौ लांगोन दिनै जोंनि थांखिसिम आंनि मा नाम दोनदों आं थारमाने आं दोनदोंमोन मा ब्लेक पेन्टार आंनि बे ब्लेक पेन्टार बेजोंनो जोङो दिनै थांगोन मायाव थांगोन थांखिसिम येस मारै होनदों लोगोफोर आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आंनि ब्लेक पेन्टारखौ लोगोफोर नै आंना लोगोनिया ओंखारनाय जायाखै नोंथांमोना नायनो हागोन नै जोंना बिथाङानो थांगोन आंजों लोगोसे बेखौ बायनो थाखाय आरो दा नोंथांमोननि थाखाय मोनसे मा होनना बुङो बेखौ गिफ्ट होनि आङो नै बिथांनि सिक्स पेकखौ खिथिनानै नायनो हागोन नोंथांमोना जियानो जादोला जोङो बेनि ओंखारनाया जाब्लानो जोङो होलांनोसै माने थांखिसिम जों थांनोसै स' गाइस नै जों जागायसिगोन थांनो स्टार्ट होबाय आंनि ब्लेक पेन्टारखौ हेलमेट गानगोन लोगोफोर हेलमेट गानगोन सिन्था खालामनाङा दंखायो हेलमेटआ गाइस नै जोङो गुवाहाटीयाव मोनफैबाय आरो मोनफैनाय लोगो लोगोनो माने जोङो फंबायनि रुमाव फैदों थारमाने फंबायखौ जों लांफागोन फंबाया जोंनि हेल्प खालामगोन बै जिनिसखौ बायनायाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं फंबायखौ खिन्थिनो आखायाव लाबाय येस नै जोंना फंबायनि रुमा बिथाङा रनसाय मा रखम हेल्प खालामगोन दिनै नोंथाङा जोंखौ फन बायनायाव सरप्राइज अके सरप्राइज बिदिनो जायगाखौ खिन्थिबाय गुवाहाटी नोगोरखौ बेरायहोबाय नै जोङो मोनफैबाय जोंनि थांखिसिम जोङो बे थांखियाव दिनै फैनानै मा खालामगोन नोंथांमोनाथ' मोनथिखादों जों दिनै मा बायगोन बेयाव थांना खोन्थिनोसै नोंथांमोननो एसे नोंथांमोनाबो सरप्राइज बायदि स' लेट्स गो स' नैबेनो जाबाय जोंहा जम इन्टारप्राइज बेयाव नोंथांमोना आइफन मोननो हागोन स' आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो जे जोङो माबायदि फैदो बेहाय ना खोन्थायाखैमोन खोन्थायाखैमोन न स' दिनै जोङो बायनो फैदो आइफन सिस्टारनि थाखाय
and नोंथांमोना दा नायनो हासिगोन जोङो बेसां मा डिल खालामो बेखौ ओके स' बिथाङा जाबाय जोंनि नैबे स्ट'रनि मालिक আপনার नाम मोहम्मद शफिकुर रहमान बिथाङा and बिथाङानो जोंनि मालिक दिनै आइफन स्ट'रनि and बिथांमोनाबो खामानि मावो बेहायनो जों दिनै बायसिगोन जोंनिया अलरेडि আমার তো হয়ে গেছে না जोंनिया जाखाबायनो नै सिस्टारनि थाखाय नै जोङो लाबाय सिस्टारनि थाखाय आइफन 15 नोंथांमोना बेनि चेनेलनिफ्रायबो दा रेगुलार भिडिअस नुनो हासिगोन एन्ड फाइनाल जाबाय जोंना डिला बेखौ जोङो लक खालामबाय नैबे मोनसेखौ एन्ड थेंक इउ सो माच गिफ्ट दिया यस एन्ड अलसो गिफ्टजों जोङो नै नायनो हागोन बिथाङा बेसां रेहन दिल इंसान है हिंदी बोलना दे आप लोग देख सकते हैं कि कितना रेहन दिल इंसान है हमारा जो जमजम इलेक्ट्रॉनिक्स जमजम स्टोर का जो ओनर है तो देख सकते हैं हम लोगों को गिफ्ट भी दिया हुआ है इधर तो पता नहीं खोल के देखूं क्या आप बोलिए खोल के देखूं या घर में जाके नाइन हागोन ना दा जों नायनि अच्छा तो जोंनो होदोंलै बिथाङा मा काप होदों जमजम इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्सनि कफि काप बेयाव मानसि सोर लोंनाय जायो साया yes finally नै लाबाय इखौ हैनोसै दा बेसां हेभि जायो नायनोसै दा हैनानै बिनि रिएक्सनखौ जों रेकर्डिं खालामसै स' स्टे टिउन टिल द एन्ड लास्टआव नोंथांमोना थाबाय थादो अब्लासो बिनि रिएक्सनखौ नुगोन आरो बिनि चेनेलावबो आं खोन्थाखादों जे बिनि फनजोंनो बियो गोदान भिडिअफोर बानायखासिगोन आरो बेखिनियावनो जोङो नै लाजोब्बाय मा नांगौ आरो जेकेटबो फ्रि मोनफादों जेकेटआबो गिफ्ट नङा लोगोफोर इट्स जास्ट a joke and now जों थांसै इनिफ्राय स' बिथांमोनखौ बायनोसै बाय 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 ओके गाइस दा जोङो फैलायबाय नै बेलेग मोनसे स्ट'राव जोङो बिनि थाखाय मा होनना बुङो प्रटेक्सन बेखौ लानो फैदों जोङो कभार लाबाय कभार खिन्थु कालारखौ मा कालार मा होनना बुङो जों मिथिया नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मा कालार मारै नुदों ओमफ्राय नैला गाइस मेंबाय जोबोद मेंबाय नै फैयै माने एसे हर जाफैबाय फंबायनि रुमाव माने जोङो एसे ओंखाम जाबोबाय बेहायनो माने जोङो समा माने मा होनना बुङो गोबाव जाबाय फैनाया दा बेसे सम जाखो थाखाय 7टानि बारबायना जोंना समा 7टानि बारबाय जानांगौ माने ओरैबायदि गोजान लामाया दै गांबाय बेनिखायनो जों दा रोङियाव लाखिनानै दैखौ लोंबाय नै नोंथांमोना नुनो हागोन दा फेसफोरखौबो नायनो हागोन दा माबोरै जाना दं माने फुरा मेंग्लिनाय देहा जियानो जा दा जोङो रोङियाव सफैबाय जों दा थांगोन न'आव बारा सम गैलिया आरो न'आव थांनो थाखाय लाइक 45 मिनिट्स to 1 hourनि गेजेराव जों न'आव सहैगोन टिल देन स्टे टिउन बोरो मानसिफ्रा फन नाङा ना बोरो मानसिफोरलाय दे थाब फै नांगोन ना नाङाबा लांसै आं दे खारबो Remember? Mau pun deh, entah. Ini nak mulai cina nak. Mau pun deh leh. Next leh mau pun. Leh, mau pun. Wah, dengar sih udah naik. Yo nih udah nih oh, sih. Harus udah mau naik. Iya. Nih, apa? Marah ke? Telepon sini, sunan nih. Maiman, bosang gak mau kan sih? Marah ke mulai yuk, ya ronen aduh. Senang dah. Kesan bosang setelah?
नोंसिना गिफ्टआ गिफ्टबो मोनबावदों नोंसोर नै मामोनलै गिफ्टआ नै ला फन बायनायखाय गिफ्टबो मोनबावदों नै आं बायनांगोन ना न'आव मा गिफ्ट दिले मा गिफ्ट मोनबावलायदों आरो ना थां लाय थां नै लांफै दे चार्जार एवदों नै चार्जार माबा माबि दं थैंक यू फॉर वाचिंग दैट वाज द रिएक्शन वीडियो